और कल्चरल सेंटर जी आरम्भनी कार्यसूची हिसाबे इयात फाउंडेशन स्टोन ले करा এই কার্যসূচী নেতৃত্ব দিয়া मोर बंधु आमार MCLA माधव सेठी डांगरिया इयात उपस्थित हुआ आमार EM रंजित बसुमतारी डांगरिया EM दिनै बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा बायदियै गोरखा भवन लुनायनि मोनसे बेवहाय दङमोन आरो बियो 9.6 करोड़नि गोरखा भवन और कल्चरल सेंटर नि दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बे गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव गोरखा जि जनगोष्ठी माहारि बिथांमोननिफ्राय गोबां जोंखौ मदद होबोदोंमोन। दा बे बिथांमोननि फारसे जोंनि जि अननाय जोंनि मोजां मोननाय बेखौ जोङो दिन्थिनो थाखाय जिहेतु बिथांमोनाबो जोंनि सिलाय लाग्रा हान्जाखौनो होन बा गणतान्त्रिक सोमावसारनायखौनो होन गोबां समाव मदद खालामबोदों। दा बिनिखायनो जोङो मोनसे गोरखा भवन और कल्चरल सेंटर बेवहाय होनाय जादों। बिनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसनबाय। बेवहाय गोरखाल' नङा गुबुन गुबुन हारिफ्राबो बे भवनाव फैनानै थानो हागोन। बेवहाय विभिन्न एक्टिविटिफोरखौ लानो हागोन, सेमिनार खुंनो हागोन। दा बे गासैबोनि थाखाय आं गोरखा माहारिनि गासैबो बिथांमोननि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनो आङो आंनि फारसेनिफ्राय हामलायनाय बावनायजों लोगोसे भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि गोरोबथायाव जायफोर दङमोन आं साफ्रोमनोबो आंनि गोसो फारसेनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोना बेखौ बुंनो हायो, नाथाय आयेना जेखौ बुंगोन जों बेखौसो मावगोन। आयेननि बादगा जों मावा आरो आयेनाव थानायखौसो जों मावगोन। दा नंखायनो बिथांमोननि बुंनायखौ जोङो नायगोन मा बुंदों आरो जों मा मावदों बेखौबो जोङो नायगोन। जोङो लुबैगोन जे मोनफ्रोमबो हारियानो गावबा गावनि अधिकारफोरखौ मोनथों, नाथाय बबेबा खामानिया आयेननि उल्था जादोंब्ला बेखौ सोरबाया बुंनो हागोन, नाथाय जोङो दासिम आयेननि उल्था मावाखै आरो मावनायबो नङा। बिथांमोननि बुंनायखौ आं दाबो नुवाखै। आङो जेब्ला मोनगोन अब्ला नायगोन मा जादों मा जायाखै। थेंक इउ।